एखेसो थांगोन अमा लांग्राया बियो हा जाय सोबखां जाखासै आदारखौलाय जायो गुन्दै गोरलै गैयाबाबो जाबावसो दा लांनानै होदो इसिं नैहाय अमा लांग्राया जेरमालाय गस्ला लाबोदों लाबाखै अमा बेफारि नुनाय दहाय लांजोबबा गैलाहाय बिसोर सारि गाननाय गैला सारि गाननाय गैहाय सारि गाननाय दिरुंबो गैया नै साना लाखांबाय दुइस' बारा बिथांमोन नोङो नोंहा बेफारिया 4000 बेसेबां फैया जायोना खबर हरबानो जायो खमसे खम लांना लाङा हरनाय फैलाय दे मा थाइब्रै दे थाइब्रै मैयायो फन हरनो होननानै मबाइल लादोंमोन मा जानायथाय मिथिया लांना लाङा फन हरलाय होननानै लांजोबसिगोनसो मावनो दा लांजोबसिगोनसो माथो मानसिफोर लांफैलायनो नागिरदोंमोन सोरबा सोरबा बाथि लाबा बेनायगोन ना नङामोनलाय दाखालिहाय आइ नोंबा बासिनाया माबासो फिसासो जायाखै मायोबानो हरो साइलेन्सो सोबायो साइलेन्सो सोबायो गस्ला गैयाबा मा जागौमोनथाय नै आइयो साइलेन्स आखाइ खाथाबा बोरै जानो खाना लांखानि दा संनायहाय खाना लांखानि उदै होननानै खमन मा फानगोनबो दांबाय थानो मोनाना फिसा गोबांจะขอไม่ทำอะไรให้หรอกเนี่ย Atik kan mereka. Atik ini gol. Lang aja yo mani bisa kajak ini dong. Mata थांखानो सिया ओइ मा ओइ नै थाबाय थाजानो दिखोना माखोथाय थांनो होलायदों दे सानदो मबाइलाव सानबाय दे नै सानबावदो 3 4 5 6 7 8 4000 कयटा जाबाय